खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। मैया आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिल्लीनि केडी यादव इनडोर हल ITI स्टेडियामाव खुंजानाय अनेक सानराय इन्डिया अपेन 2023 नि बेडमिन्टन खेलाखौ नायनानै जोबोद गोजोननाय आरो रंजानाय मोन्दों होनना फोरमायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा बे बेडमिन्टन खेलायाव बेडमिन्टन एस'सिएशन अफ इन्डियानि आफादगिरि महरै बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं। गोसोखांनाय गथायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ नोजोर होनानै चिरां जिल्लानि सिङाव गोबाव समनिफ्रायनो सोलिबाय थानाय लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ थाबैनो बन्द' खालामनांगौनि थाखाय चिरां जिल्ला बेंगिरिनिसिम मैया चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गांसे गोसोखांलाइ गथायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं। मैया इउनाइटेड एक्स-एनडिभि फरामनि दैदेनगिरि बिथां आर गुथाल बिथाङा खमथाफुर रायजो सोरजिनायनि सायाव बिबुंथि लाखिनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि खमथाफुर रायजोआ जायोब्लाबो बड'लेण्डनि हाखौ 1 एंसिबो बारायहोनो हानाय नङा होनना फोरमायदों। बिथाङा बुंबावदों दि जारिमिनजों रुजुना नायोब्ला राजबंशी मुंनि जेबो जाथि गैया। बिथाङा बुंबावदों दि राजबंशीफ्रा जेसेबां मोनथाय दं एसेबां जों बर'फ्राबो मोनथाय दं होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। ब्रैथि रादाबाव दं। पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि मानव गेदेर शेहबाज शरीफ बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदि बिथांजों सावरायनो थाखाय थियारि जादोंब्लाबो फारसेथिं पाकिस्ताननि उदखारिफ्रा दाय गैयै सुबुंफोरनि सायाव गुलि गावग्लुंबाय थानायखाय भारतनि गाहाय मन्त्रि मानव गेदेर नरेन्द्र मदिआ दासिमबो सावरायनो थाखाय खुगासियाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि मैया पाकिस्तानाव जाग्रा आटा आंखाल जानायनि थाखाय हादर नाङैनो सरकारनि बेरेखायै सोमावसारदों होनना मिथिनो मोननाय जादों। फारसेथिं पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि मानव गेदेर शेहबाज शरीफ बिथाङा भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय मोनथाम दावहानि उनावनो हादराव गासैबो बिथिङाव आंखाल नुजाथिदों होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं। मैया चिरां जिल्लानि काजलगावनि निलिबिरियाव गायसनजानाय इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युट फसंथानखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होदों होनना मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि बे फसंथाननि गेजेरजों जायगानि लाइमोनफ्रा गोबां रोखोमनि फालांगि खालामनायनि गियान लानो हागोन आरो गाव गावनि फालांगिखौ जौगाहोनो स्किलफोर सोलोंनो हागोन होनना फोरमायदों। बे फसंथान बेखेवनाय हाबाफारियाव नुजाहैदोंमोन मानव गेदेर MP रोनगोरा नार्जारी, MLA मानव गेदेर जयन्त बसुमतारी, EM मानव गेदेर बिसल हांसदा, MCLA माधव छेत्री बिथांमोनहा बाहागो लाहैदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनआबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि